खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडियोआव नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग YouTube चेनेलाव बरायनानै लाबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' दिनैहाय इमारजेन्सि भाबैबाबो हास्लाबै समनि थाखायब्लाबो गुसुं भिडियो मोनसे लाबोनो नागिरदों जाय भिडियोआ कनस्पाइरेसि खालामलायनायनि थाखाय कनस्पाइरेसि खालामनाय बबेबा मोनसे दोलोखौ कनस्पाइरेसि खालामनानै हाखराव खोख्लैनो नाजानाय बे इम्पोर्टेन्ट भिडियोखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैगोन गुसुं समनि गेजेरावबाबो विदिन ए शर्ट पिरियड जायखिजाया नोंथांमोना कमेन्ट्सखौल' लिरनानै हरबानो जाबाय खोथाया जाहैबाय मा इउपिपिएल दोलोनि माखासे रथि महारथि बिथांमोना ओरैबायदि मोनसे लेक्चार होदोंमोन थांनाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोआ मालाबाबो कनस्पाइरेसि खालामा गुबुन दोलोफोरखौ कनस्पाइरेसि खालामनानै हाखराव खोख्लैया कनस्पाइरेसि खालामनानै सोरनिबा पलिटिकेल केरियारखौ नस्थ' खालामा होननानै आरो बे सोदोबखौनो स्वयं काम्फा बरगयारियाबो आफ्टार जयनिं इन इउपिपिएल रिजनेल पलिटिकेल पार्टी बिथाङाबो बुंदोंमोन कनस्पाइरेसि खालामदों आंखौ होननानै काम्फा बरगयारि बिपिएफ दोलोखौ बदनाम होदों आरो बिनिफ्राय बिथाङा गोख्रों रावजों बिखाफोर दाननानै रायजोनि गेजेराव मोनसे खोथा बुंबावदों होख्राव-होख्रावनो जे इउपिपिएल दोलोआव बेबादि कनस्पाइरेसि खालामनाय गैया होननानै नाथाय दिनै आङो बाट टुडे आई एम गोइं टू शो साम कनस्पाइरेसि मेड बाय इउपिपिएल पलिटिकल पार्टी माखासे बिथांमोननि माखासे सुबुंफोरजों बानायजानाय कनस्पाइरेसि इउपिपिएल दोलोजों बानायजानाय माखासे कनस्पाइरेसि बिनि आं रग' फोरमान होनो थांगासिनो दं थांनाय जुबिन गार्गनि जेखिनि बार्थडे सेलेब्रेशन बेखौ हाग्रामा महिलारि सार मानगोनां बिटिसिनि चिफ बिथांनि नाजानायाव गोबां सुबुंनि जमा खालामनायजों लोगोसे मोनसे गारांजों गान खननायजों लोगोसे मोनसे हिस्ट्रिक लाबोबाय पार्क बानायनायनि खोथा बिथाङा खोथा होबाय आधारशिला गायसननायनि खोथा होबाय आरो गायसनबायबो बे समावहाय गोबां जायगानिफ्राय गोबां सुबुंफ्रा फैबाय बिपिएफ पार्टीनिफ्राय फैबाय स्टुडेन्टफोरबो फैबाय रायजो राजाफोर फैबाय बेवहाय मानाव गेदेर सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथां सारनि थम गेट मोखाङावहाय माखासे जाग्रा आदार लेथेर फेथेर दोनदोंमोन थाफ्लांदों गारस्लाबनो हायाखै बा माबा मोनसे खारनाव थाबाय सोरबाया गारलांबाय दा बेखौनो बिथांमोना कनस्पाइरेसि बानायनानै जमा खालामनानै खेबनानै मिडियायाव होदों आरो जावले बेखौ दामबाय थादों बे निउसखौ दामबाय थादों बिथांमोना कनस्पाइरेसि खालामदों बिपिएफ दोलोनि सायाव नाथाय बै समाव बिथांमोना बुंदोंमोन कनस्पाइरेसि खालामनाया इउपिपिएल दोलोआव गैया होननानै इउपिपिएल दलर তেনেকুৱা ধৰণৰ কনস্পাইৰেসি কৰাটো নাই তেখেতসকলে কৈছিল সেই সময়ত কিন্তু এতিয়া কি হ'ল ৰাইজো ৰাজাफ्रा नुगासिनो दं दिनै बिथांमोना बेखौ प्रि प्लान बानायनानै बे जाग्रा आदार गारखोन्दा बुस्थुखौ दोनदों हास्लाबथारै निउस दामदों बेखौलाय लासैनो फिटिं जालांजोबखागोन बेयो प्रग्राम जाबाय नालाय दाखोर जायो दाखोरनि बेबस्थाबो दंखायो बेखौलाय साफा खालामखागोन दायथ' लाबाय जेला माबा मोनसे जाखायो टाइमथ' हो गिभ आस टाइमथ' होनांगोन नाथाय बिथांमोना एक्सपार्ट ना दामग्रोबाय बे थांबाय मोनसे सेकेन्ड वान इज नैथि नाम्बारा जाहैबाय नैबे मोनसे खोथा देरहासार बसुमतारी मानगोनां हेल्थ डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा आदा सायखं ब्रह्मना बसुमतारीमोन सेनियर सासे रिपर्टार बेखौलायनो आगसि आखाइजों सोबानो बुंदों पस्ट होबाय बिथाङा निउसावबो दामबाय सोरबायाबो दामबाय एडिट खालामनानै थार बाथ्राया मा मिन्थिया हसिया उइदाउट एनि प्रुफ हाउ केन दे से देरहासार बसुमतारी सारा आखाइ दैखोदों फोरमानानो गैया बुंदों जानांगौ होंगो दोंगोआव रावालाय बिदिनो गुरै एखमबा गोरा गयो बेफोरबादि खोथा दा जुदि थारैनो बिथाङा सोबानो होननानै बुंमारदोंबा
फोरमानखौथ' नोंथांमोनासो होनांगौमोन फाथो बोरै बहा बोरै बेबो that is also a kind of conspiracy made by UPPL political party and their IT cells बिथांमोननि IT सेलनि आरो UPPL दोलोनि माखासे मावथिफोरनि बानायनाय कनस्पारेसिया बेखौनो बिथांमोना बुंबाय जोंनि UPPL दोलोआव बेबादि कनस्पारेसि गैया जों कनस्पारेसिजों थाङा होननानै नाथाय दिनै मा फोरमान मोनखो दाखोर दालाखौ लानानै बिथांमोना कनस्पारेसि खालामो मावस्लाबनो हायो प्रग्राम जाबालाय दाखोर जाखायो दाखोर जानायखौबो स्लिम खालामनो थाखाय रेडि बिथांमोना आरो दिनै सासे मानाव गेदेर हेल्थ डिपार्टमेन्टनि EMनि खोथा बुंनायखौ एडिट खालामनायनि गेजेरजों बेफोरबायदि राव बाहायनानै कनस्पारेसि बाहायनाया रायजोनि थाखाय बेसेबां एक्सेप्टेबल তেনেকুৱা ধৰণত UPPL नेता कर्मी IT सेल বিলাকৰ যেটো কনস্পারেসি ওই কনস্পারেসি কৰাটো কিমান গ্ৰহণযোগ্য रायजोखौलै এইটো कमेन्टआव जनायथो रायजो राजाफ्रा बेखौ कमेन्टआव हरदो थेंक इउ सै एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आं नेनानै थाबाय थेंक इउ